हेलो फ्रेंड्स, गुड मर्निं। नोंथांमोनखौ फुंबिलिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 22 नभेम्बर 2020 रबिबार। फैदो दिनैनि फुंबिलिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। साननैसो सिगां आसाम पुलिसनि सिगाङाव सारेन्डार खालामनाय आलफानि डिपुटि कमान्डार ऋषि राजख'वानि दैदेननायाव 7 जन मेम्बार्सनि टीमआ 2005 मायथाइयाव पाकिस्तान-आफगानिस्तान बर्डारनि पेशावाराव बमानि ट्रेनिं लादोंमोन होननानै पुलिसफोरा बुंदों। आसामनि जरहाट जिल्लानि राजा मैदाम ओनसोलनि हरिजन कल'नियाव गोब्राब अर खामनायनि जाहोनाव 35 खानसो न'फोरा खामनानै सेवहांगार जादों होननानै फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव जाथाय। त्रिपुरा स्टेटनि राइफलफोरा मैयाहाय सुनिबारखालि ब्रु रियां रिफुजिफोरनो स्टेटआव थानो जायगा होनायावबो बेरेखा धरना खालामग्राफोरनि सायाव गुलि गावदों आरो बे गुलि गावनायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों आरो 5 जन सुबुंफोरा गोब्राब जखम जादों होननानै मिथिहोनाय जादों। जिउ गोमाजानाय बा जिउ गोमानांनाय सुबुंखौ JMCनि मेम्बार होननानै मिथिहोनाय जादों। कर'ना भाइरासनि केस बारायनायनि जाहोनाव गुजरात आरो मध्य प्रदेशनि माखासे सहरफोराव हर गेजेराव बा हराव कार्फ्यु होनाय जाबाय। गुजरातआव मोनानि 9टानिफ्राय फुंबिलिनि 6 बाजिसिम आरो मध्य प्रदेशआव हरनि 10 बाजिनिफ्राय फुंबिलिनि 6 बाजिसिम। आयुर्वेदिकनि डक्टर्स आरो आयुर्वेदानि पोस्ट ग्रेजुएट फरायनाय फरायसाफोरखौ जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक, अप्थेमोल'जि आरो ENTनि ट्रेनिं एबा प्रेक्टिस खालामनो थाखाय गभर्नमेन्टआ पारमिसन होबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। जम्मु श्रीनगर नेशनेल हाइवेनि नागरतायाव 4 उदखारिफोर गावथारजानायफोरखौ जैश-इ मोहम्मदनि चिफ मासुद आजहारनि बिबोनां आब्दुल रऊफ असगरआ दैथायहरदोंमोन होननानै खौराङाव फोसावनाय जादों। IS बेच टपार टीना दाबी आरो सेकेन्ड पजिशन मोननो हानाय अख्तार खान बिथांमोना जयपुरनि फेमिलि कर्टआव डिव'र्सनि थाखाय फाइल जमा होबाय होननानै खौराङाव फोसावनाय जादों। बिथांमोना 2018 मायथाइयाव हाबा जादोंमोन। दा बिथांमोना फाथैलाइ बिसिसिगोन। मुंदांखा फेस्ला दिन्थिगिरि भारती सिंह बिथाङा NCBजों माखासे सोंनाय फिननायनि उनाव एरेस्ट खालामजादों। बिथांजोनि न'आव नायबिजिरनाय समाव ड्राग्स मोननाय जादों। भारती सिंह आरो बेनि फिसाय बिथांमोना NCBनि सिगाङाव ड्राग्स आरो गान्जा सोबो होननानै गनायना लादों। मेघालया गभर्नमेन्टआ वेस्ट गार' हिल्सआव दाखोर दाला सावनायखौ सेक्सन 144 CRPC प्रोटेक्शन एक्ट 1986 आरो सलिड मेनेजमेन्ट रुल्स 2016 आयेनखौ सोनानै बन्द खालामनाय जाबाय। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखैबो शेयार खालाम।